मोननानै हेलौ थांगासिनोदां नेटानो बारा मोजां नङालै आंना न'आव थाबाथाय आइदै हो ओइ बालाबोला नों खथ्थ' मसने ओइ ओइ बुनायखायनो थाबायाखै माबादों मा साइस मोसौ बे अ नुबाय
थिमाखौबो दोनखोथाय थिमाया नुबाय माबे बेखौनो फैदोंमोन आरोना खारजोबखोना माखोथाय
No, aquí no.
चला थोड़ी
हेलौ एलबि होआखैनालाय न'आव दं मा खालामदों रायज्लायदो खोनायाखै नामा थाबायगासिनोसो अबेबा स्कुलाव नामा खोनाबायनो स्कुलाव आदसा मोनायावलाय माथो एलबि होआखै गारि मोनाखै न'निखौ गाज्रि खालामना लाबायदां इलेभेनावसो होदों एमबि होआखै होमबा एमबि होआखैनो आदसा आं 12थासिम सोरनियाव बन थाबाय थाखो सोरनावमोनथाय जिउमन ना सोरनावमोनथाय उन्दुलांनानै गैया ओमफ्राय एलबि अन खालामना दोनफिनबाय गल गल जालाबाय थायो रागा जोंना होफिनथारबाय ओमफ्राय ए मा ओंख्रि मोनजाबोखो एगार'थायाव होना मानसि जादों ओमफ्राय नोंनाव हरनासो सिरि मोनदों आं हराव एलबि टाइम सिगां उन्दुग्रोनानै होनो रोङाखै आदसा
गैया फैयाखै रावबोनो टाइम लरा होनालाय बहाथो फैनो थांनांगौ बयबो उन्दुस्रिजोबना उन्दुनोसैबा माबा जायो 11टायाव होलाना होलालै होननानै गैया जिमावनो सोरनाव हाबायखो 12टासिम दोनदों हनैनो कबि आलुसो कबि आलुसो जोंना ओंख्रिया आदसा दाबो गारि मोनाखै मोनाखै थांथारनोसै बेसे गोजानलै थाबायना थांनो हागलायलायनाय गामियावनो बारा गामियानो बाराखै दाबो नै लागाव गामियानो बाराखै माला सहैगोनलै फिसाज्लाखौ हरफागोरबाय आं बुरिजों आदसा साराय 7टा टिउसन दं गाबोन आदसा साराय 7टा दालाय बोरै मोनबावगोन होनबालाय साराय 7टा ना दहायनो हरफाखादों
आस्सा मा होनदोंसै ए साहा लोंखांबाय नामा सनानो दहाय लोंखादों लोंनायालाय दहाय न'आव लोंबोखादों वान आवार्स जानोसै 5 मिनिटल'सै दोनसै मा होनदों आंबो जोनो मा होनो होनोसै नामा नों होखांबा होयो ना मायो गैला 4 मिनिट दहाय गल गल जाबाय थानाय नालायब्रा नङाबा बेखौथ' बारबायसोमोन मैगं खादालायनाय हावाय सिन्देल गानलायनाय रजनी वाले पे पारदन दा मोनसे जादों दा मोजांसो जादों नोंना नेट नेटआ आरो दखानाव फैबायना दखानाव फैबाथाय जेबो प्रब्लेम गैखाया गैनाया ओमफ्राय न'आव थांबासो नांहैनो नागिरा बोरैथाय जायगायानो दाबो 700ल' थांदों माला हागोनथाय फात्ता गैला हास्लाबोना हास्लाबाया
सारि मासजों हाहैनाय नंलालै आं। आंना दासान्दि वाइथिखौनो मोनाखै लाइक होबाबो मानसि जाया नालायनो। नोंसिनाव एसे जाबावसोलै। नेथ' मानसि माखासेनावसो थांखाला आङो। मा होनदों सोरबा सोरबा थांबाबो फैफिनाथ' आरोलै। सानै साथाम मानसि दङ गावसिनि भिडिअ वाच खालामागौ मानि गावखौ फैलाबाय थाग्रा। गोबाव थाबानो फैलायगोन उनाव गुरलानो र'। दा हैना मायो होदो आधा घन्टा ना मा होयो ना 1 घन्टा होयो नोंलाय?